हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सुर बरनाय थाबाय। आसामनि साफ्रोम पीएम किसान आबादारि बिथांमोननि थाखाय आसाम सरकारा जोबोर गिदिर मोनसे आपडेट होदों आरो जुदि नोंथाङा बे खामानिखौ मावनानै लायाब्ला मोननाय नंला पीएम किसान आसुनि रां। बेखायनो जुदि नोंथाङा सासे आबादारिब्ला आरो पीएम किसान आसुनि रां मोनोब्ला बानायनानै लादो बे खामानिखौ। आरो जुदि नोंथाङा गोदानै एप्लाइ खालामनो नागिरदोंब्ला अब्ला बेनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। बेनि थाखाय नोंथांमोना दा गावगावनि मबाइलजोंनो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। सिगांनिफ्राय मोनबाय थाखानाय आरो गोदानै एप्लाइ खालामनो नागिरनाय गासिबो बेबायदि एप्लाइ खालामनानै लादो। स' बिदिब्ला गासैबो खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। आसाम सरकारनि आपडेट बायदि दा पीएम किसाननि साफ्रोम आबादारिफ्रा गावगावनि आबादारिनि फोरमानफोरखौ सरकारा दिन्थिनानै होनो नांगोन होननानै बुंदों। बेखायनो अनलाइनाव गोदानै एप्लाइ खालामनानै नोंथांमोना आबुं फोरमान बिलाइफोरखौ नोंथांनि जिल्लानि आबाद बिफाननो जमा होनो नांगोन। स' बिदिब्ला फैदो नोंथांमोननो दिन्थिनानै होनि फारि फारि। बेनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो पीएम किसान सम्मान निधि आसनिनि वेबसाइटआव थांनो नांगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलनि नङाब्ला जायखिजाया मोनसे पीसीनि सार्च बाराव नोंथांमोना टाइप खालामनानै होब्लानो जाबाय। pmkisan.gov.in लिरनानै नोंथांमोना बेबायदि सार्च खालामनानै होयोब्ला पीएम किसान सम्मान निधि आसनिनि वेबसाइटआव नोंथांमोना बेबायदि सफैनो हागोन। बेनि उनाव नोंथांमोना बेवहाय गासै खामानिखौ नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन। स' बेनिनो दा बेबायदिनो दानिया अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना आथिंजाय गाहायथिंजाय फैयोब्ला नोंथांमोना आगदाथिंजाय खनायाव बेवहाय नुनो मोनगोन फार्मार्स कर्नार। बेनिनो फार्स्टआवनो दङ नोंथांमोना नुनो मोनदों निउ फार्मार रेजिस्ट्रेसन। बेवहाय क्लिक खालामनानै होनांगोन। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोनखौ गुबुन मोनसे पेजसिम लानानै थांनाय गुबुन मोनसे पेजआ बेवहाय ओंखारनानै फैगोन। दानिया नोंथांमोना बेवहाय नोंथांनि जे अनलाइन थामहिनबा नोंथांनि जे निउ रेजिस्ट्रेसन बेखौ नोंथांमोना बेवहाय खालामनो हागोन। स' बेनिनो नोंथांमोना बेवहाय फार्स्टआवनो फोरमायनानै होनाय जादों नोंथांमोना बेवहाय नोंथांनि गोसो बायदि नोंथाङा बबे लेंगुवेजजों बेखौ एप्लाइ खालामगोन नोंथांमोना बेवहाय बासिनानै लानो हागोन। स' बेवहाय फोरमायदों इंलिश, हिन्दी, एसामिस, बेंगलि, बड'। बेवहाय बर' रावबो दङ। नोंथांमोना बिदिनो भारतनि गासै रावफ्रानो बेवहाय दङ। नोंथांमोना बबे रावजों एप्लाइ खालामगोन बेखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै लानो नांगोन। स' बेवहाय नोंथांमोना दिन्थिनो थाखाय आं इंलिशखौ सेलेक्ट खालामनानै लाबाय। बिनिनो दानिया नोंथांमोना बिथिंजाय फैदो। बेवहाय नोंथांमोनखौ सोंनाय जादों जे नोंथांमोना रुरेल फार्मार्स रेजिस्ट्रेसन खालामगोन ना अर्बान फार्मार रेजिस्ट्रेसन खालामगोन। बेवहाय मोननैनि मोनसेया जाबाय नोंथांमोनखौ गामि ओनसोलनि रेजिस्ट्रेसननि थाखाय रुरेलाव नोंथांमोना एप्लाइ खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय जुदि नोंथाङा नोगोरनिफ्राय एप्लाइ खालामदोंबा बेखौ अर्बानाव नोंथांमोना बेवहाय टिप खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिनो जायखिजाया मोनसेखौ नोंथांमोननि अपसन बायदि बेवहाय बासिनानै लानो नांगोन। बेनि उनाव दानिया फैदो नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों बेवहाय नोंथांनि जे आधार नाम्बार बेखौ नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै होनांगोन। बेनिफ्राय नोंथांनि जे मबाइल नाम्बार बेखौ नोंथांमोना गोसोआव होब्लानो जाबाय जे जायफोर बिथांमोनाखि सिगांनिफ्राय रां मोनबाय थाखायो। बिदिब्ला नोंथांमोना सिगाङाव जे मबाइल नाम्बारखौ होदोंमोन बेखौसो नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै होदो। आरो जायफोरानोखि गोदानै एप्लाइ खालामगोन बिदिब्ला बिथांमोना जायखिजाया मोनसे मबाइल नाम्बार बेवहाय होनो नांगोन। बेनिफ्राय नोंथांनि जि स्टेट थामहिनबा रायजो बेखौ नोंथांमोना बेनिफ्राय बासिनानै लानो नांगोन। बेनि उनाव नोंथाङा दानिया केपसा कड नोंथांमोना नुनो मोनदों बे गाहायाव जे केपसा कड दङ नोंथांमोना बेखौ बेवहाय एन्टार खालामनानै होनांगोन। बेनि उनाव नोंथाङा जे नोंथांनि जे पार्सनेल डिटेल्स बेखौ नोंथांमोना नेक्स्ट होनो नांगोन। स' बेनिनो गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों सेन्ड अटिपि दङ बेवहाय क्लिक खालामनानै होनो नांगोन। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना जे बेवहाय मबाइल नाम्बार होदोंमोन बे मबाइल नाम्बाराव मोनसे अटिपि ओंखारनानै फैगोन। आरो बे अटिपिखौ नोंथांमोना बेवहाय कनफार्म खालामनानै होनो नांगोन। जे नेक्स्ट पेज थामहिनबा नोंथांनि जे मेन फर्म बेयो ओंखारनानै फैगोन। आरो नोंथांमोना बेवहाय जायफोरानोखि सिगांनिफ्राय बे रांखौ मोनबाय थाखायो बिदिब्ला नोंथांमोना सिगाङाव जे एड्रेसखौ होदोंमोन, जे नामखौ होदोंमोन, जे आधार नाम्बारखौ होदोंमोन आरो जे नोंथांमोना बेंक एकाउन्टखौ होदोंमोन बेफोर गासैबो मिलायनो नांगोन थामहिनबा गोरोबनो नांगोन। अब्लासो नोंथांमोना जे दानि एप्लाइ खालामनाय आरो सिगाङाव एप्लाइ खालामनाय बेयो जुदि एप्रुभ जायोब्लासो थामहिनबा एक्युरेट जायोब्लासो नोंथांमोना जे मोननो गोनां नेक्स्ट टाइमनि जे रां पीएम किसान आसनिफ्राय मोननो गोनां जे रां नोंथांमोना बे रांखौ मोननो हागोन। आरो जुदि बायसान्सआव नोंथांमोना सिगांनिजों आरो दानिजों एप्लाइ खालामनायाव जुदि गोरोबाब्ला अब्ला नोंथांमोनखौ रिजेक्ट खालामनानै होनाय जागोन। स' बेखायनो नोंथांमोना एसे नोंथांमोना सांग्रां जानाया मोजां। स' बेबायदि नोंथांमोना दानिया एप्लाइ खालामनानै लानो नोंथांमोना साबमिट खालामनाय जे फर्म बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो नांगोन। आरो बेनि उनाव नोंथांनि जि डकुमेन्टस बेफोर गासै डकुमेन्टसखौ नोंथांमोना जेरक्स खालामनानै फर्मजों लोगोसे नोंथांनि जिल्लायाव थानाय जिथु डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिस थामहिनबा आबाद बिफाननि मावख' बिथांनिसिम थांनानै नोंथांमोना बेफोर गासै डकुमेन्टसजों लोगोसे फर्मखौ जमा हैनो नांगोन होननानै फोरमायदों। बेबायदिनो नोंथांमोना गावगावनि मबाइलजों नङाब्ला बबेबा कम्पिउटार गलायाव थांनानै नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो नांगोन। आरो बेनि उनाव नोंथाङा गोदानै एप्लाइ खालामनायानो जा एबा थाखानाय बेखौ रिनिउल खालामनायानो जा नोंथांमोना बेबायदि खालामनानै लादो। आरो बेबायदिनो नोंथांमोना नोंथांमोननि जिल्लायाव थानाय जे आबाद बिफाननि मावख' बेवहाय थांनानै नोंथांमोना बेखौ जमा होनो नांगोन। नोंथांमोना बेवहाय फोरमायनानै होखानि बेवहाय दासिमाव लास्ट डेट एबा जोबथा खालारनि जेबो खौरां मोननाय जाथ'वाखै। थेवबो नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां थाबैनो बेखौ खालामनानै लानाया मोजां।